Hello guys, welcome back to my channel. नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअ फिन खनसेबो बयखौबो बरायबाय। आसा खालामो गासिबो मोजाङैनो दङ। आंबो दासान्दि मोजाङैनो दङ। स' लोगोफोर दिनैहाय आं नोंथांमोननि थाखाय मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय। भिडिअआनो जाहैबाय जों दायो माने आबौमोनाव थांबाय दं आरोना। मानो होनबा बैसागुनि जों आबौमोनखौ खुलुमनो थांबाय दं आरोना, बिसोरनि मान लानो। बैसागु बहरावथ' जेनेबा जों फैनो हायासै आरोना, न'आव मानसि हाबनाय, बैसागु मागिनो फैनाय, हुरुमुर जानायजों जाबजों। ओमफ्राय दा माने न'आव खामानि ओरै जोबस्रांजोबनानै मानसिफोर रायजो हाबनायफोरखौ फोजोबस्रांनानै ओमफ्राय जों दा बैसागु बायखांनानैसो माने जों बैसागुनि लास्टआव आबौमोनखौ खुलुमनो होननानै फैदों आरोना। नोंथांमोनाथ' मिथिखायो जोंना गोदान बोसोरनि खनसे बयबो गेदेरफोरखौ मान होयो होननानै मान बावो, उन्दैफोरखौ अननाय बेफोरबायदि नेमखान्थि दंना जोंनिया। थिग बेबायदिनो माने जोङो दा आबौमोननि बोर लानो थांबाय दं आरोना, बोसोर गोदाननि खनसे। आरो आंथ' बिराद गोबावजों न'आव फैनाय नालाय, ओंखायनो बयखौबो ज' खनसे स्राय नायस्रांलांसै होननानै। स' बेखौनो सानबायमोन नोंथांमोननो आं एसे शेयार खालामनि होननानै, आंनि आबौ आमाइ बिसोरखौ आं नोंथांमोननो एसे देखायनो होननानै। नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला आंजों लोगोसे नायलांफाबाय थादो सनाफोर। ओमफ्राय नै लोगोफोर, जोंनि सनाया ओरैबायदि माने नों बिनि खाथियाव जिरायबाथाय नों माने खोमा सागोन, खुगा साजोबगोन नोङो दे। मा माने नों लामायाव मोनसे बुस्थु नुनो हाया, ओरैबायदि सोंगोन नोंखौ, ओरैबायदि सोंनानै माने जुदि आद्रा सिद्रा सोंनानै थाबाबो माने सान्ति जायानि गोसोआ। नोङो गुदिनिफ्राय माने बिजौनिफ्राय गुदिसिम खिन्थाजोबनांगोन आरो बेयो मानिफ्राय जायो, बेयो मा बुस्थु, बेखौ मा खालामो। माने ओरैबायदि गारियावदि सोङै थांबाय दं आरोना। ओमफ्राय जोंना गामि नालाय बारा न'निफ्राय ओंखारनोबो मोना नालाय, ओमफ्राय जा माने बाहेराव एसे नुफेरै बुस्थु नुबाथाय माने मिथिनो लुगैयो आरोना इयो। बेखौनो ओमफ्राय सोङै थांबाय दंमोन इयो। आरो दा लामायाव जोंना गोदान लामा बानायबाय दं नालाय, ओमफ्राय जा गारि गुरा बिदिनो बे गारिजों मा खालामो, बे केमेराजों मा खालामो, बेफोरबायदि सोङै थांबाय दंमोन आरोना। ओमफ्राय एकदम जि फुरथि आरो इयो, थांनो मोननायखाय एकदम बाहेरायाव ओंखारनो मोननायखाय बिराद फुरथि जायो, जेराव मेराव थांनो लुगैयो। ओमफ्राय नै जों दायो आमाइमोननि जायगा गामि मोनफैबाय आरोना। ओमफ्राय नै जोंना गामि नालाय न'फोरा बिदि फिसा आरोना। नोंथांमोना न'फोरखौ मुगैनाङा, इगनर खालाम। बेफोरबायदि जोंनाव माने बिदि सरकारा माबा मोनसे होनाय मानाय बेफोरबायदि फेसिलिटिबो गैया। मोनग्राया मोनबाय थायो, मोनिया मोना आरोना। ओंखायनो बिदि न' फिसा लुनानै थायो आरो। सिगां बेलेगावसोमोन आमाइमोननि न'आ, ओमफ्राय जा बेयाव थाफैनायनिफ्राय आं दा फार्स्ट टाइम फैदों आरोना दिनैसो। मासि मोजां नुयो। हेल' गाइस, नों होनब्रा नों जाहैनाय बायदि होनलाय। हेल' गाइस, जों मैदेर नायनो थांबाय दं। मैदेराव गाखोगोन आं। मैदेर गाखोगोन। आनैया ओंखाम संबाय दङ, ओंखाम मोनसान्दि आबौ लानाव थांना फैनोसै। जोंहानि आबौ आइनि बिफानाव लाहानाव थांना फैनो र'। मैदेर खाना दोनदों, नुगोना नुवा नायनो, बिसानाव मैदेर दंना। कालार तु हे आमाइनि फिसाला, हे सना। Hello guys, butuh apa yang sama gitu? हेलो गाइस, ऑटो ड्राइवर यो इसको देना। जाएगा अभी, कहाँ घूमेगा मुतु? इतनी देर है। पीछे जाओ। पीछे नहीं जाऊंगा। ओमफ्राय नै लोगोफोर, जों आबौ लानानै फैबाय। जों दायो माने अरुणाचलाव फैबाय आरोना। नै आबौ लाहानि न', जिथु आइनि बिफा बियो। ओमफ्राय जा माने आबौयाव थायो आरोना। बेनिफ्राय आबौआ दंना गैया मिन्थिया, बिराद बोसोर जाबायमोन आं फैया। ओमफ्राय दा फैलायबाय आरोना नै आबैया जोंहाना। आबौजों आबैजोंल' थायो आरोना इयाव, ओमफ्राय रावबो थाया। बुरै जाथारबाय आरोना इसोरो। आबौआ गैया आरो, गिर्जायाव थांदों आबौआ। ओमफ्राय आबौखौ दसे नेनांसिगोन आरो जोङो। Ayat? Itu sungai itu. Mainau ke? Ini kuna darahnya, dekir panai. ओमफ्राय नै आबौ लाहानि बागान, बिराद गिदिर बिसानि बागाना। बेनिफ्राय आबौआ गैया आरोना, लोगोफोर आबौआ गिर्जायाव थांदों। ओमफ्राय दसे नेनोसै जोङो आबौखौ, मोनफैयोना मोनफैया, बारा गोबाव नेनोबो हानाय नंला। बोराया थाब फैबानो नुबाय, नङाबा नुला। नै थाइजौ थाइसेदो दासो। बिराद फिथाइ सामथाइ दङमोन, ओमफ्राय दा आबौआबो बोरायबाय, ओमफ्राय आबैयाबो बुरिबायना, मावनो हाला।
बेनिफ्राय हाग्रा जाजोबना दं नै बागानफोरा नङाबा आयौ था सोमलिफोरा जि मोजां मोजां मोनोमोन बिसानाव ओमफ्राय दा नै बिदि हाग्रा दुफावजोबना दङ बागाना दिप्तिखौ देखायदोंमोन आङो एसे ये अरुणाचल का जगह है इधर भी रास्ता है हाँ उधर भी रास्ता है कोला मार देना ऊपर आ गई था अब वीडियो बना रहे चोर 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 ये चोर चोर इसको मारो चोर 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 अमृत अमृत मैं खाएंगे ये चीज है रे इसको गोभा बोलता है गोभा गोभा ये दादाजी लोग का ओमफ्राय जोंहानि आबौआ मोनफैबाय गिजियाव थांदोंमोन ओमफ्राय जों बारा गोबाव खालामबाय थाला आरोना लोगोफोर आमाइमोननाव ओंखाम ओंख्रि संखाबाय नालाय ओमफ्राय जा आबै आबौमोनखौ खस्थ' होथ'ला इसोरनाव जेबो जाथ'ला आरोना जोङो ओमफ्राय जा नै जा बिब' फंबाय सानैजों जेराव फैयो माने इयावनो माबा मोनसे मोजां बुस्थु नुबानो बुथुमखायो माने इसोरजों जेरावबो आलासि जाजाया दे लोगोफोर ओमफ्राय आबौमोनखौ आबैमोनखौ एसे खुलुमनानै थांसै आरोना जेबोबो लाबोनाय जायासै जोङो इसोरनो ओमफ्राय बिदिनो एसे आखाइ खरस फैसा होबाय आरोना जोङो साहाफोर लोंथोसै इदि होननानै बेनिफ्राय खुलुमनोसै आबौमोनखौ थांसै ओमफ्राय आरो आबौ सासेनावबो थांनांगौ ना आबौ उन्दैनाव बेनिफ्राय आरो आमाइमोनखौबो खुलुमनांगोन ना एसे टाइमा थोनाय नङा ओंखायनो जों थाब थाब खुलुमनानै थांसै आरो মই তামিলনাডু যাব আবৈ নেক্সট মাহত যাম আকৌ তাতে থাকি না মই তামিলনাডু आशीर्वाद दो जोबा আপুনি দুজনী কিবা চাহ খাবি তাৰপিছত আমাক আশীৰ্বাদ দিবি আমি এতিয়া যাম আৰু দে प्रभु ओ प्रभु जिसु बिफा नोङो आंनि नों दैदेनो आंखौ नों फिदिङो आंखौ संसारखौ नों आंखौ फिदिंदों प्रभु नों आंजों दंदेरो नै फिसौ माखाया दिनै जमा मोनफैदों नोंनि अननायाव दैदेनना लाबोदों जोंखौ नायथिंनो होननानै ছোৱালী মুখটো দেখি পোৱা নাই জঙায়ৰ মুখটো দেখি পোৱা নাই প্ৰভু যীশু নাতিবিলাক নাক মুখ চব দেখি পালোঁ প্ৰভু যীশু আপোনাক জনাই দিছোঁ প্ৰভু যীশু ধন্যবাদ দিছে প্ৰভু যীশু এইটো যথেষ্ট ধন্যবাদ প্ৰভু আশীৰ্বাদ প্ৰভু যীশু আশীৰ্বাদ আমেন প্ৰেইজ দ্য লৰ্ড প্ৰেইজ দ্য লৰ্ড প্ৰেইজ দ্য লৰ্ড हालेलुया प्रभु जी दे ना खाबि आबै मोजां सलायदे जि जायगायाव थांदों मोजां सलाय नों जि जायगायाव थांदों आंबो सानसे समाव ओंखारनांगौ गेलेलायलाय आगोलाव बाप्तिस्मा लानाय जायगा थायो बेयाव आं थांनांगौ सानसे समाव थाखा फैसा जागोन मोजां थादे आबै ओके থাকিব দে আকৌ পাছত আহিম মই 2 বছৰত ঘৰত আহে সোনকালে নাই না 2 বছৰ হৈছে না আকৌ ঘৰত আহিছে না তাত এনেকা কাপোৰ চিলাই কৰো এনেকা টেইলৰ এইটো মই চিলোৱা হয় এইটো ৰাজা পিন্ধিছে এইটো বি মই চিলাইছে দৰমা কে না দৰমা মা কিমান কে এই মিছা কৈছে 10 টকা মাত্ৰ বোলে মাহত 10 টকা তাতে মৰি আছে তিনবা আমাৰ আগত 14000 বোলে কৈছে खुलुम आयंसो खुलुम दा बियो सोंबानो खोथा समिलाव थांगोन बानो रावबो एखबना जानजिं हक तेलेम बाजार हक aku abulan थांना फैगोन आरबिसियाव आरबिसि ओइ न' नुनाया समिना लोगोफोर आं नोंथांमोननो खिथानो बावदों
नै ओइथिं नुहुरदोंना गेट नुहुरदोंना बिथिंजाय दंफां हायो इसा आबौमोना ओमफ्राय मैदेरबो दङ ओमफ्राय आरो बिदिनो दंफां हायो आरोना आबौ लाहानि माने आबौनि आबै उन्दैनि फिसालानि आरोना आमाइनि ओमफ्राय दा आबौमोना माने बिदिनो नेनाय बायदि माने बेयाव थायो आरोना नै बेयाव दंफां हायो ओइ न' नुहुरदोंना नोंथांमोना गेटनि सिदानो बेयाव दंफां हायो आरो ओमफ्राय हाग्रा दुखु बिनायबालि जों बिसिना अरुणाचल हाजो जायगा नालाय ओमफ्राय मेन अरुणाचल भितरावथ' हाबैयासो जोङो ओमफ्राय नै आबैया थाबायनो हाला बारा एसे बुरिबाय आरोना ओमफ्राय जों दायो थांफिननोसै आरोना दंफाङा सासेयानो होदो थाइजौ गोरलैखौनो जासोदो ओमफ्राय जा नै आमाइ मोननाव फैफिनबाय जोङो ओमफ्राय जा दानैखौबो आमाइखौबो खुलुमनोसै जानोसै आं जानायफोरखौ देखायथ'ला ओरैबायदि माने खोमसिबायबो नालाय गोबावबो जाबाय ओमफ्राय जा जों आमाइमोनखौ आबौमोनखौ खुलुमनानै बोर लानानै ओमफ्राय आबौ उन्दैनाव थांलायनोसै आरोना जोङो ओमफ्राय नैबे जाहैबाय जोंहानि आबौ उन्दै लानि न' आरोना दहाय जों खुलुमनाय आबौनि फंबाय आइनि बिबथै ओमफ्राय आबौआनो आरो बेबो बिराद मोजां मोनो आंनि आबौखौ आंनि फेभरेट आरो खुलुमबाय सानैखौ बेलेग बोर होनो जेराव थाङो बे देरहासार जानांगोन दै आब' आदा मोना खुलुमबाय